आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिजों गोदान दिल्लीयाव बनसुनि सोमावसारनाय। We want Bodoland, no Bodoland, no rest. स्लोगानजों गोमखांदों गोदान दिल्लीनि जन्तर मन्तरा। जेब्लासिम आलादा बड'लेण्ड रायजो मोना अब्लासिम बनसुनि सोमावसारनाया सोलिलांबाय थागोन। आरो जेब्लानासिम बड'लेण्ड आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोंनि दावहाया थांबाय थागोन। जेब्लानासिम दिनै रायजोखौ जोंनो होआ अब्लासिम जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांबाय थागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आलादा बड'लेण्ड रायजोखौ जाफुंसारहोनायनि थांखिजों जोनोम मोननाय बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 2 घन्टा समसिम आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै मोनसे गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय जायो। बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बनजित मंजिल बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि नबज्योति स्वर्गियारिनि दैदेननायाव बर' माहारियारि फरायसा आफादनि बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे खमैबो 100निबो बांसिन बर' लाइमोन आरो रायजो राजाफोराबो बड'लेण्डनिफ्राय फैनानै दिनै बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड हालामनि खमैबो 100सो बड'लेण्ड बिग्रायारि लाइमोनफोरनि बाहागो लानाय दिनैनि बे सोमावसारनायनि गेजेरजों आसामनि थागिबि बर'फोरनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो दाफुंनाय, ट्राइबेल लाइमोनफोरनि थाखाय आलादा बड' रेजिमेन्ट दाफुंनाय, कार्बि आलं आरो डिमा हासाव जिल्लानि बर'फोरनो हाजोआरि एसटि मान होनाय, आसामनि मोनद' हारिनो एसटि होनो थांखि लानायखौ हेंथा खालामनाय, आसामनि गासै अट'नमास काउन्सिलफोरनि थाखाय 6 शिड्युल स्टेटासखौ बांहोनांगौनि थाखाय भारत सरकारनिसिम दाबि खालामो। बर'फोरनि देरसिन सिमां, मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनो थांखि लानाय जे सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट, जाय बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन सिमां, बे सिमांखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जोङो भारतनि राजथावनि निउ दिल्ली नैबे जन्तर मन्तराव दिनै धरना लानाय जादों। बे धरनानि गेजेरजों जोङो भारत सरकारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बे धरनानि गेजेरजों जोङो दिनै आलादा रायजो नांगौ होननानै उदां अखोराङावहाय जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ होननानै आरो आसाम डिभाइड आसाम 50-50 होननानै दिनै जों अख्रां गंसे रिंसार होनानै दिनैनि बे जन्तर मन्तराव जोंनि दिनैनि बे धरनाखौ लानाय जादों। बे धरनानि गेजेरजों जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै जगदान होनो एबा सापर्ट खालामनो थाखाय जोंहा दिनै अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो अल राभा स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै सफैनो हादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिनावनो बर'फोरनो उदां बड'लेण्ड नांगौ, जाय बड'लेण्डखौहाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो दिनै हास्थायो आरो जाय बड'लेण्डआनो बयबो बर' हारिनिनो देरसिन सिमां, बेखौ जों गिबियावनो दाबि खालामदों। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय हाजोआव थानाय बर'फोरखौ एसटि दैखांनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनो बर'फोरनो आलादा दिनै रेजिमेन्ट नांगौ होननानै भारत सरकारनो जों दैथायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनि दा आसामाव सोलिबाय थानाय जे 6था जाथि जनगोष्ठी बिथांमोनहा दिनै एसटि बिदों, बे एसटि बिनायखौ जों जयैनो जों टिवा स्टुडेन्टस इउनियन, गार' स्टुडेन्टस, राभा स्टुडेन्ट
आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादै जों जयै दिनै अप'ज खालामनाय बे मेम'रेन्डामखौबो जों दैथायहरदों आरो अख्रां गोमजासे दिनै जोङो दिनै बुंदों दे एसटिफोरनो दिनै एसटिफोरखौ आसामाव दिनै प्रटेक्सन होनांगौ आरो 6था जाथि जनगोष्ठीनो एससि होनो मोना आरो बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो बिथांमोना थागिबि नङा होननानै जों दिनै मेम'रेन्डाम गेजेरनि गेजेरजों दैथायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनाव बर'फोरनो आसामाव आलादा रायजो होनायजों लोगोसे संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा बेजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल्सफोरनो जि अट'नमास काउन्सिल दं बिथांमोननोबो जि 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनांगौ आरो बिथांमोननि राव हारिमु बिथांमोननि धोरोम आसार खान्थिखौ प्रटेक्सन खालामनांगौ होननानै बनसुनिफ्रायबो जोङो दिनै बिथांमोनखौ सापर्ट खालामदों आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकारनोबो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार भारतनि प्रेसिडेन्टनो जों मेम'रेन्डाम जों दैथायहरनाय जादों। जोंनि दिनैनि हाबाफारिया जोंहा दिनै पारमिसन मोननाय बादियै दिनै बेयो 10टानिफ्राय 11टासिम जानानै थांबाय आरो जिहेतु बनसुनि मावनो लानाय जाय 2022नि 7 तारिख फेब्रुवारियावहाय बै क'क्राझार नोगोराव थानाय जाय मुंख्लंफोरनि जिरायसालि गोथै हाखर बेवहाय जि बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ बिबार बावनानै जों जि मोनसे समायखिरा लाबाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दानि जाखांबोबाय थानाय बर' लाइमोनफोरा फिन खेबसे सोमावसारनो थाखाय जि गावखौ बाउसोमनो थाखाय बै समायखिराखौ लानानै जों बै समनिफ्रायनो जों मोसा जों नेरनानै जों जोनोम जादों खुनु रावखौबो गिनाय गैया फासयनाय गैया रावखौबो जों लाजिनाय गैयालासेनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो बे सोमावसारनाया 2022निफ्राय दिनै खेमब्रै जाबाय दिल्लीयाव आरो जेब्लानासिम बर'लेण्ड आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोंनि दावहाया थांबाय थागोन जेब्लानासिम दिनै रायजोखौ जोंनो होआ अब्लासिम जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांबाय थागोन।